गोबाव दिननि उनाव दिनैसो अखा हाबाय नै लोगोफोर, साननै जाबाय आरो अखा हानाया। बेनिफ्राय नै गथ'फोराबो लारि लुरि उन्दुबाय जोंहाना। अखा हाबाबो बिसिनायाव उन्दुवा इसोरो, दिन्दाङावनो फुथुयो आरो इसोरखौ। बेसर फ्राय एवबाय लोगोफोर। दिनै मिरामिससो, जेबो गैया, मंगलबार नालाय जेबो जाया, मिरामिसखौनो एवबाय आरो लेस्रिखौनो फ्राय एवबाय। ओंखाम खुरनोसै लोगोफोर। नै जोंहा बिजावजालि साथामबो लोगो नांलायो ओंखाम खुरनाया ज' ज' जाजायनो, बेसेबा नों हागौ नाङा हागौ। ओमफ्राय आङो ओंखामखौ जाबाय आरो नै दिनै मिरामिस नालाय जेबो गैया, खांखिलरजों आलु लेस्रि फाजाल', ओमफ्राय आलु फाग्ला लादो, ओमफ्राय गोखा एवनाय लादो आरो बेखिनिल'। जानोबा बांसिनसो जाबाय, जेन थेनसो हाबलांबाय ओंखामानो। दिनै जेबो गैया नालाय, बेदर फिसा गैया नालाय, ओंखामानो खहाबथारासै आरो। एरलि फिन खेबसेबाव बरायहरग्रोनाय थाबाय। दिनैयो जोंहानि बारि गोदानाव फैदो आरो, माने ओरैनो दख्लासे बायनाय दंमोन आरो बारि। ओमफ्राय इयाव मा मा गायखो, मा मा मावलांखो, जोंहा न' बिथा गोदानाव बोरै बोरै मा खालामलांदो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। आरो मा मा मैगं गायदों, मा मा मावदों, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। आं नोंथांमोननो शेयार खालामलांगोन आरो मा मा मैगं दं, मा मा बानायदों, नोंथांमोननो सब खोन्थालांजोबगोन आङो लोगोफोर। नै फिसालाजों आंजों बेरायनो फैदो आरो दसे बेलासिनि जाखां लोंखां, ओमफ्राय खोन्थालांजोबगोन आरो नोंथांमोननो आङो। जोंहानि बारि बागानाव ओरैनो फिसा फिसा बारि बागान आरो, माने ओरैनो एसेल' आरो एसेल' बायनायमोन आरो हाया। लेस्रि आरो लेस्रि माखा जि थाइदोंमोन, ओमफ्राय इयो खावसेया बोरायबाय, ओमफ्रायो बोरायनानै ओमफ्राय नै इ माखाया फिथाइ माखाया नै राजोबना दङ आरो लेस्रि माखाया। ओमफ्राय जिंखाबो दङ नै, जिंखाबो होदोंमोन, जिंखाया दासो मानलाजोबदो आरो लोगोफोर। नोंसोरनो आं खिथिजोबगोन मा मा मैगं गायदो जोंहा। ओमफ्राय नै खहेहे आरो एम्फौ जालायदों आरो नै। ओमफ्राय नै जिंखा माखाया, ओमफ्राय नै लेस्रि माखाया जि थाइखादों आरो लोगोफोर। नै ओइ खावसेया बोरायबाय आरो, ओमफ्राय नैयो दासो थाइगोदान नालाय इयो एसे थाइसाबदो आरो। आलु माखाबो नै जि मोजां मोजां मोनना दङ। ओमफ्राय नै जोगोनारफोराबो मोनना दङ आरो लोगोफोर, दैज्लाङाव जानोसै आरो, दैज्लाङाव जानोसै राजोब्बाय। ओमफ्राय नै खांखिलरफोराबो जि फिथाइ थाइदोंमोन आरो, ओमफ्राय दहायसो खानानै लांदो, ओमफ्राय फिथाइया खम जाबाय आरो दा खानानै लांबाय नालाय। नै बिबारफोरा जि बारदो आरो, दहायसो लांदों नालाय फिथाइफोरा गैया आरो, नै दासो थाइदो। ओमफ्राय जोगोनारफोरा जि दङो आरो, नै जोगोनारफोरा जि गिदिर गिदिर थाइदो लोगोफोर, एकदमबारे हा गोदानाव। ओमफ्राय ओइखिजाय ओइखैजाय माबा दं आरो मैथ्रु, मैथ्रुआबो नै गाहायावनो जि फिथाइ लाखादों। ओमफ्राय ओइखैजाबो दं आरो खांखिलर माखाया, ओमफ्राय जोगोनार माखाया ओइखैजानिया थायाखै। बायनाय बेगरबाथाय थायोनो, ओमफ्राय न'नि बेगरबाथाय बारा थायानो। न'नि जानायखौनो दोन्दोंमोन, न'नि जानायाथाय बांद्राय माबायानो थायानो। ओमफ्राय नै मानलाबजोबदों आरो ग्लाब ग्लाबनो, बेनिफ्राय फिथाइयानो गैया बेयाव। ओमफ्राय नैखौ हालेवबाय आरो गोखा फाथो, फाथो फोनो हालेवबाय आरो नैखौ खावसेखौ ओइखैजाबो हालेवदो। बेखिनियानो लोगोफोर जोंहानि मैगं बागाना, बेखिनियानो आरो नुनायखिनियानो। ओमफ्राय जोंहा बिदा फंबाय साब्रैमोन नालाय, ओमफ्राय आंनो गेदेर नालाय आं इयाव थाफैसिगोन आरो। दख्लासे बायबाय आरो न'फोरावबो न' बिथा इदि लुनायनि चान्स गैया नालाय, ओमफ्राय खावसे बायनानै दा खावख्लाबसे बायनानै इयावनो न' लुना थाफैनांसिगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना माबोरै नुखो मैगं बागानखौ जोंहानि? जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ, अन्नानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम, आरो मोजां नुदोंबाथाय शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। आंनि मैगं बागाना बेखिनियानोमोन। नोंथांमोना नायलांबाय था, बेखिनियानो आरो। लेस्रिखौ खानोसै नामा फाजा जानो? लेस्रिखौ लांसै, अ लेस्रिखौ लांनोसै नामा होनदों फाजा जानो? खांखिलर थाइनैसो लाबाय आरो दा मोनायाव एवजानो। ओमफ्राय लेस्रिखौ जाबाय थानायखाय बाबाय आरो ओमफ्राय साननैसो राथ'थो होननानै दोनबाय आरो। बिराद बाबाय लेस्रिखौ जाबाय थायोना सानफ्रामबो। ओमफ्राय ओजोंनिया थाइबाङाखै आरो।